खयबार नायदों गावनि भिडिअखौलाय खयबार नायदों नों गावनि भिडिअखौ खयबार नायदों नों लेभेल 3 सहैबाय नै 100 जाबाय लेभेल 3 1000 फलोवार्सआ कमप्लिट जाखाबाय नै सेट आप ए स्टारखौ सेट आप खालामनांगौ जाया बेनो मा बासजों फैखोलै ना ट्रेनजों फैखोलै निहागै फार्स्ट सफैबाय नोङो ट्रेनजों फैखो ना माजों फैखो मद' हाय मद'आ आंनि माबा सिखाव रेन्ज सिखाव खावना लांदोंमोन मद'आ आंनि रेन्जखौहाय मा खालामदों आबैनो गुमहायल' उन्दुबाय नोंबायदि 24 घन्टा फेसबुकाव अन थाग्रा मा ओंख्रि जाना फैखो आयु मद'आ मा गान खोनासंखोना खाफाल बुखोबाल मद' मा ओंख्रि जाबोखो अमित मा ओंख्रि जाबोखो गरायजों फैदों मद'आलाय माजोंथो फैखो मद' अमितआ माजों फैखो गरायजों फैबावबाय जाहैदों मा ओंख्रि जाना फैनायलै नेहा साइकेलजों फैदोंनो हा हास्लाबथारला मा निहा मामाया हनै जोंना मैया फेसबुक पेज फोरोंदोंना आङो दहाय नोंखौ फोरोंहरनो नागिरनाय बायदि ओमफ्राय बेखौ फैसा हाबसिगोन आंना नै बे जाबानो होनगासिनो दं निथुमनिखौ दोखो मिनिना फैबाय मा खोनलायखो निथुमनियालाय ओइ आब' आं ओंखाम जानोदै दा जाखांबा खालामफिनगोन आं आबैसोना दे जागोन दे अमित आगै दे फैसा हाबसिगोन आंना होननानै माबा खालामगासिनो आरोना ओंखाम जानो टाइमानो गैलायथारा दासो जानानै फैदों आंजों जादों गारनानै आयु बडि बिल्डार फैबायलै गियोलां बिरदाव नार्जारिखौ गियोलां बडि देखायबाय सौलाबायबा हाथायफ्रा खनथ्र'नो हानाय नङाहाय लाइक होआखै नामा बाल रावबो लाइक होदोंना होआखै र' सासेल'नो होदों लाइकखौनो बस होनो औ जागोन येस बस ना एवनाय जोंना नोरसिं नाला बुरिफोर नोरसिनाला मा ना एवनाय जोंना नोंसिनालाय बोरैबानो जोंनिया खुमब्राजों नाजोंल'हाय मोनसेल' संबाय थायाखै आं बानानै आंबो हर गुमै दख'ना गाननोनो गेन्द्रा ओइ मिंख' नेहानो दख'ना गाननो हरनोनो नोंनि फेसबुकनि फैसाखौ नेहानो हरनोनो दख'ना गाननो आं होबाय थेंकिउ लाइक डान थेंकिउ हेल' मा खालामदों नै लाइभ फैदों आगै एस कमेडि क्या सब्जी खा के आया है एस कमेडि सार नङाबा बस नङाबा हिर' ना बस येस बस अनुपमा 1 2 3 4 नमस्कार लाइक दैट थैंक यू अनुपमा जी मेरे एलबी पे आने के लिए थैंक यू टस नोंसिना नामा गलालै नोंसिना नामिया गलालै माया टस नोंसिना नामा गलालै
माया होनदों माखौ बिद्दाव কি কইছে কো বুস্তুটা কি কোলা আছে কত কি বুস্তুটা কোলা আছে নিউ কাम with daddy से अनुपमा के पास ए डायरी है किस कौन एक्सचेंज करना चाहते हैं अनुपमा के साथ ओंख्रिया भिन्डी आलु मैखुन भाजा अन थेंक यू बिरदावन ब्लु होदो मोजां नुयो होनबासो नोंहा मोजां नुनायखौसो नांगौलाय सोरखौ गाबज्रियामोन मेंख'खौ होनदां ई नाम है प्यार से बोला है मैंने होनदो प्यार से रखा है नाम गाबज्रिबा 7 जोनोमसिम मोनोनो नाम गाबज्रिलायबा अरिजिनेल नामखौ गाबज्रिलायबा ओंखायनो बे सासेखौनो एखे जोनोमाव लाबाय थायो नामा गोदान गोदान सोलायनांगौना ओंखायनो नाम गाबज्रिया आङो आलदा नाम गाबज्रियो मिथिबायना अन थेंक इउ ना एनुसारि होनदों मिनिबाय हनै नोंनि दसमा मेडाम उजिथन नोंनि डिस्ट्रिक्टआ मा मेडाम क'क्राझार डिस्ट्रिक्टलै उजिथन क'क्राझार डिस्ट्रिक्ट जेएमआर फैबाय नै जोंहा हाय बाजै मा खबरा बिदिनोसै आगै ओमफ्राय नोंहालाय मा ओंख्रि जाना फैखो जेएमआर आगै बेदाव होनदों नोंहालाय मद'आलाय मानो डिलिट खालामखो ओंखाम जाबाय नामा लाइक दान थेंक इउ लेटन ओंखाम जाबाय जाखांबाय खुमब्राजों नाजों दे ओंख्रि सोंखाथारगोन नोङो खुमब्राजों नाजों खोन्थाखाथारबाय आं दा सोंखाथारसै ओंख्रिखौ खोन्थाबाय थानो बायो आं बिद्याव नार्जारि सार नेम सुवामि होन सुवामि होन सासेखौनो 7 जोनोमसिम लाबाय थायो नामा सोलायनांगौना 7 जोनोमाव 7 बार सोलायनांगौना ओंखायनो नाम गाबज्रिया आङो नाम गाबज्रिबा बेखौनो मोनलायनो नेहा खोनासंखा नाम अरिजिनेल नामखौ गाबज्रिलायनाङानो बै नेक्स्ट जोनोमावबो मोनहैयो ओंखायनो नाम दा गाबज्रिखाथार 7 जोनोमाव 7 जन आलदा आलदा लानांगौ आंनाबो मोजांलै बाजै मोजाङानो थानांगौ दे आगै मा ओंख्रि जानानै फैनायलै जेएमआर आंना साबसक्राइबानो खमायबायसो बुरिफोरजना खमायलै इउटुब स्टुडिअ लाङो जा गोथावथार माथो गोथाव मानि दाखालि आंनि लोगो भिडिअ देखायदोंना आङो खुमब्रा हरनाय बेखौ माबादों आरो संदों खुमब्राखौ गोथावआनो फाग्लिया जि मावथिखाहाय सयथि नोंगौबो दांहाय होनदों नोंगौ दागाबिथार बेखौनो लायोहाय नोंसिनि ओंख्रिखौ सारायैनो बारियाव लखबजोबगोन आं मानो रागा जोंनायनि बिदि होनखो नोंलाय बे दाउ जानो बायोना माथो खुमब्राखौलाय सना रायलायनांगौमोनलै मा रायलायनांगौमोन खोन्थाहरदो दे अनजालु मुसाहारि बियार बर' हाय आब' हाय वेलकाम ब्र' नोंनि भिडिअखौ नायदाहां दहाया आं दहाय नोंनि भिडिअखौ फुल वाच खालामना होदों माबा मैगं थाइगं ना माबामोनलाय नोंनिया माबा खालामनाया बानलु बिफाङा नोंनिनोमोन नामा बावलायलांबाय एन मुसाहारि नोंजों बाजैनि होननाया एन मुसाहारि नोंहालै बाजैनि होननायानो नोंगौ हाय आंबा लाइक बाक्सा निफाना टीवी थैंक यू लाइक देने के लिए लेकिन आपका भाषा जो है इसको समझ में नहीं आया मुझे आप हिंदी में बोल सकते हैं निफाना टीवी मनज बर' हाय मनज बर' वेलकाम मा ओंख्रि जानानै फैखो मनज बर' मारै दं खबर बिरदाव ना मिनि हरदों हनै ब्लु होदोरानो
र' होबाय दं हास्लाबला नोङो होबाय बाजै लाइक होनो थां थेंक इउ लाइक होनायनि थाखाय दे जिथन मा ओंख्रि जाना फैखो बबेनि जाखो जिथन आगैयालाय खोन्थाहरदो नै बड' 100K फैबाय जोंहा आब' नोंनि आंनि मा आंनि आब' आंनि नोंनि आगै मामा आंनि आगै मा ओंख्रि जाना फैखो बड' आगै आं जायानो नों जानो बायो आरो मोसाहारि नों किस हरदों नै मालाय लाब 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 थिरजों गारहरलायदों निपाना टिभियाव लाब लाब हरदों थेंक इउ निपाना टिभि लेथन एन मोसाहारि ब्लग मा खालामदों होनदों अनुपमा थेंक इउ अनुपमा लेथन के साथ फ्रेंड हो जाइए नहीं तो बाजै लायदान थेंक इउ प्रमद आगै मा ओंख्रि जानानै फैखो आगै गाज्रि आलु अमा मा गाज्रि आलु अमा मा गाज्रि आलु अमा बुजियाखै आं निउ खाम ओइदाय दिसे अनुपमानि ओइदाय दिसे बोले दं दे दं लेथन ओरैनो होनदों बिरदाव होनदों निउ आंबो लाइभ एगारगोन गाबोनहाय टाइम पास एगारगोन दे हगार दे थांगोन जों नुसनबा निउ खाम अन उदालगुरि फ्रम टंला खबरा गाज्रि आंना मानो गाज्रि जाखो मनज आगै मा जादों खोन्थाहरदो मनज आगैया बाहानि जोंहा खोन्थाहरलाय आगै मनज आगै नोंना माबाया साबसक्राइबनि नटिफिकेसना नै दाननायसो बिदि अनानो जाया नोंनिया दे अन खालामनानै ला अन खालामना लाबानो जाबाय नङाबा जोंनाव नटिफिकेसना फैनाय नङाना बाक्सा होनदों नोंलाय आं क'क्राझार डिस्ट्रिक्ट होनदों क'क्राझारजों चिरांजों दावराव जादों नामा फेसबुकआव दानि आब' आंनि इउटुब चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामजोब्बाय आंबो आनसाबस्क्राइब खालामजोब्बाय नै बिदि नङाना आगै मामा बड' आगै नोंखौ रावबो आनसाबस्क्राइब खालामा आगै नोंनिया आं खोन्थानि हो जेने जोङो दा सापर आइडिजोंहाय सापर्ट लालायो जेने आंहा मबाइल नोंखौ साबसक्राइब खालामबाय आंना मबाइला दिनै गोमानानै थांबाय आं जिमेल आइडिखौ गोसोआव गैला आंना बे जिमेल आइडिया गायब जालांबाय थैलांबाय नोंखौ साबसक्राइब खालामनाया गोदोलांबाय माबाबाय ओमफ्राय दाना मबाइल गोदान लाबाय दस्रा गोदान जिमेल खुलिलायबाय नोंनि चेनेलखौ नायलानो आङो जेनेब्ला बै जिमेल गोजामजोंहाय मबाइल गोदान लानानै गोदान खुलिबाय ओमफ्राय बेखौ नोंहा गोदान मोनोबा बे नोंखौ नायै गोजामफोरखौ इउटुब स्टुडिअ'निफ्राय दानलाङो आगै फारि फारि बिदि नङाखि साबसक्राइब बारायबाथाय नोंनि बै गोजामखौ द्लाब दानखागोन आरोखि वाइटि स्टुडिअ'निफ्राय मिथिबाय बिदि नङा जे मानसियानो आनसाबस्क्राइब खालामो साफा सानै खालामो सोरबानो बेबायदि आरो बिदिथ' एफा बुरजा 22 जन 23 जन खालामाना नोंखौ बै वाइटि स्टुडिअ'आसो बै गोजाम खामानि गैयै इमेल आइडिफोरखौ दानहरो आरोखि ना बेबायदि अन थेंक इउ हाय एम ब्लग वेलकाम मा ओंख्रि जाना फैखो एम ब्लग मनज बर' सोरबा लोगो बानायदो लोगो जादो दे हनै लेथन हेल' लोगोफोर दिनैनिफ्राय रेलवेनि जबनि एप्लाइ जादों माथेदो थगायथारबाय नोंनो जासुला खिफिसुला लेबु जासुला दरवाजा बंद करो ना ये वाला कौन करेगा बाद में करो जासुला मा ओंख्रि जाना फैखो मिन्थिबायना एमबि बड' 100K भिउ वन डे अगो
673 जाबायना एथ' आनजायोमोनबाथ' नोंना 673 सिम दावखोनाय नङामोन ना जेनेब्ला कमेन्टसो जाफैयाखैलै हरदोंना हराखै क'क्राझार मा जायगा क'क्राझार डिस्ट्रिक्ट मा डिस्ट्रिक्ट लायनो गसाइगाव लागाव मालाबा फैखांबाय नामा खोन्थाहरदो नों बे आब' मैयासो साबसक्राइब खालामनाया दिनै नोङा आब' मैयासो साबसक्राइब खालामनाया दिनै मा आर गसाइगाव थाङाखै बेरायफै गसाइगावआबो बेरायफैनांगौ ब्लग भिडिअ बानायफै बिदिनो जाखायो बिदिनो आंनि गेजेरजोंनो दावखोलांनांगौ जानानै फैयो मानोना जास्ट नोंनाल' खमायाखै बयनाबो जाय इउटुबार फैदों बेनानो गासिबो खमायजोबो आरोना नोंनाल' जे नङा बे बयनिबो थाखाय प्रब्लेम बयनावबो मनज आगै नोंनियाबो साबसक्राइबा खमायोना खमाया नेहा आगै साबसक्राइबार खमायोना खमाया खिथाहर दे बयनिबो प्रब्लेम बयनावबो जासुलानावबो दा जासुला ओंखायनो आन खालामना लानो नाङा आगै बिफरजों नांलायनो मोनला नामासै मोनजुलिसनानो बिफरा फैलाथ' आंनि लाइफआव दाना ओरैनो दसेल' नुजाथि फैलाबायनानै माबायो मिकेल हाय मिकेल वेलकम मेरे एलबी में स्वागत है आपको सम सम जाखायो बिदिनोखाना बयनाबो मिकेल अब कैसे है जी खाना खाया है कि नहीं मेरे एलबी को लाइक कर देना और सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कर देना ओके और बैक साइड तो फर्स्ट वीडियो पे कमेंट छोड़ के जाना ठीक है और एक दूसरे के साथ फ्रेंड होना है तो हो जाए आं सापर्ट खालामनो ना स्टुडिअ एबासो आन खालामो स्टुडिअ एबा खालामोलै एथ'ग्राम आनजायाना एथ'ग्राम आनजायाबा नोंनावलाय आनजाबालाय बोरैथो नोंनावहाय कमेन्ट हरोना आरो लाइभ फैनायाव लोगो जालायबानो बेनानो खमाय जायो 100% जाया लाइभ फैनायाव लोगो लाज्लायो बेनानो खमायजायो लाइभ फैयै मेला दं लाइभआलाय आङो दासो फैनो रोंदों नै गोदो इउटुब खुलिजेननायाव जासुला बिसिबां खमायोमोन रोङा लाइभ फैनोनो नै लाइभआलाय माला फैदों मैया दाखालि होनजायो आंनिखौथ' दाफुंगासै खर' गुदुंसो जाखायो अनजालु मा ओंख्रि जाखो आब' सना आं निहा बसुमतारीजों दङमोन निहा बसुमतारीजों अनजालु बसुमतारी आरे निहा मुसाहारिजों निहा बसुमतारी आलदासो नामा आंहा नैबेखौसो सानदों बावनानै अके दे जेबो नङा इट्स अके मा ओंख्रिमोन ओंख्रिया जाहैबाय जोंना खुमब्राजों नाजों आगै नोंहालाय मा ओंख्रि जानानै फैखो मेसेज डिलिट खालामबाय हनै जोंहा 100Kआ एन मुसाहारि एम्बु बेदर मोनजागोन नामानो बहा होनदों बहा होननाय जानोसै बहा हा दे गाजामारि हरद' एसे मिनिनोसै दे उदैबो सालायलायनाय आंनिया फुराना कास्ट'मारफ्रानो सासेबो गैला जासुलाल'सै फुराना कास्ट'मारा नया कास्ट'मार गोजासो गासिबो ओंखाम जाग्रोनि र' होद जानाय रायलायग्रो
बोरमा बेदरजों आलु मासि गोथाव ओंख्रिखौ बारा खिथाहरनो नाङा खुदै गयो आङो आंनो मोनजायाखै लेथन खुदै गबाय एम्बु होननायखाय आं एम्बु जाया दै आमि एम्बु नाखाय नेहा एम्बु जानो नाङा आगै ब्लुखौ बोखारदो आं थांथ'नोसै जा उन्दुनो ओंखारबाय आं डिउटियाव थांना देलै आगै सना दे लेथननो लेथन होनहरबाय 12 फैनानै बारबाय दा मानसिफ्रा आरो आंना फिसा उन्दुलांबायहाय जि मोजांनो मानला मानलि मन्जुलि होनलायबाय नै सनाफोर लोगो बानायदो नै जोंहा माबाजों लोगो जादोंहाय मा नाम होनोमोनलाय मनज बर'जों जाय लोगो गैया लोगो जादो नेहा आगै अनजालु आगै ओमफ्राय लेथन आगै पियार जासुला गोबोरसिं जादो हेल' आबै मा ओंख्रि होनदों ओइ पियार जासुला मानलु मानगासिनो दंखायो दे नै खर' मानलाय आखाइ मानलाय आथिं मानलायनो बोरै नुफ्रा नोंलाय फाग्ला दायना सोलोंनाया कमप्लिट जाबाय नामा बेनालाय पियार जासुलाया दायना सोलोंनाया कमप्लिट जाबाय नामा ओमफ्राय सोरबाफोर लोगो बानायदोनो मनज बर' आगैजों लोगो जादो आयु बागदावलायदां हेल' नो मनजिल बसुमतारिया हेल' वेलकाम मनजिल आइल' होदेरनांसिगौमोनहाय आंनि नामजों एखे जाबायमोनहाय नोंनिया मनजिल लि जाबायमोन मनजुलि इउल' गैया नोंना इउ थाबानो आइआ ओरै एलाव थाबायमोन इउआ नैबे जेआव थाबायमोन होनबानो आंनि नाम जाबायमोन मनजिल आगै बाहानि नोंलाय खोन्थाहरदो आगै सना एसे मा ओंख्रि जानानै फैखो खबर सबर मारै लेथन हा एम्बु बेदर जानो नांगौ बेसो जोंनि बर'नि जारिमिन बेदर बबेयाव देरनाय दङ होनदोलाय बाल लेथनखौ आइ लेथन बबेयाव देरनाय दं हा होनदों नै आं मानलाबायदों होननायखौ बिफरा फैबाय नै नेहा नों लिरना लाबाय नामा प्रेगनेन्ट खालामफैयो बेहा फैबाथाय नेहा प्रेगनेन्ट होनफैदों हनै जामारबा हामगौ आं नेहाया जालु बसुमतारी आंनि भिडिअ नायदो आब' सना नोंनि भिडिअखौ नायाखै नामा आंलाय सोरनिबा भिडिअ नायो ओमफ्राय सोरनिखौ नायदो नोंनिखौ नायदोंना नायाखै भिडिअ गोदान होदों नोङो बेखौलाय आं नायखानायसोना नैबे आयौ बुरि ना सोर जाखो बेलाय नोंनि बुरि ओरैनो टाइम पास हगारबाय माइ मेसेज दारि गाबस्रें स्रें रागा खथियाथा नुखादोंलै बेयाव नैबाव एसे मोजां नुसाबदों गन्थं गुदुंखौ माबायदि नुदों नोंनिखौ नायसाय अनजालु दारिखौ माबायदि लादों नै बुरिया मालाय एक्ट्रिस बायदि नुदोंहाय नै मेगन फिसा फिसा दारि जाथि थि नुखादों होनलाय ओमफ्राय बिमाया लाइक नांगौ ना नाङा लाइकखौनो खिन्थ नाङा जायो हो फ्रेन्ड जादो गोदान दंबा मनजिल बसुमतारिजों जोंहा लोगो जानोनो सोर लोगो गैया लोगो जाबानो जाबाय
1.33 ไม่เบาเบาलोगो जादो मनजिलजों बर हा होनदों दङ जारिमिन फै आं खोन्थानि होगोन आं जारिमिन दंना गैया दे खिथा दे खोनासंनि आंबो सल'बाथा खोन्था दे होनदों लाइक होबाय पिंकि आगै फैबाय जोंहा लाइक होबाय थेंकिउ लाइक होनायनि थाखाय आगै एन मोसाहारि बिफोर होनदों नों बिफोर होनदों हनै पिंकि ब्लग सापर्ट खालामदो फुल भिडिअ वाच खालामना पिंकि ब्लग माबाजों लेथन बाग्लारिजों लोगो जानो आगै मनजिल बसुमतारी अन थेंकिउ बिफरा होनदों आइदै नेहा होननानै माथो बिलाइ अमा ना माथो बिलाइ ना मा जाखो क्या सिसे अमायानो गोनाय नेहा नोंनो अमा फिसा बायनानै हरदों नै बिफरा लेथन आंनाव SMS हरना दोन होनदों आयु मा होनोमोनलाय बेखौ मा होनोमोनलाय बेखौ मा होनोमोनलाय सिंफांदि बिफर बेनाना होनदों हा होनदों एन मुसाहारि डार्लिं सना लोखि जिउ नोंना मा ओंख्रि जाखो होनदों दार्लिं होनसै होननानै आरो सनाबाव आरो लोखिबाव आरो जिउबावसो आयौ मालाय आंखौथ' बिदि होनग्रा गैयाहाय रावबो मे बोरो नेहा होनदों लेथन भेन्दि आलु मैखुन भाजा होनदों आंखौ मोनखाया एनफर नाब्ले नेहा नाब्ले होनदो एनफर नाब्ले लादो नेहा नोङो चेनेलखौ गाबबाय मोने देहाया बाय जब तक मेरी दीदी एक दूसरे कौन है 10 लोग है लेकिन कमेंट कर रहा है 2-3 लोग ओनली 765 लोग CID हो गया है नों सपोर्ट खालामदो फुल भिडिअ नायनानै पास रिंकि नङा पिंकि हरसै आङो ब्लु हरसै आं ब्लु हरबाय नों सपर्ट खालामदो फुल भिडिअ नायनानै फार्स्ट पिंकि होनबाय नेहाया बिदिसो आरोना नेहा बोरैबा जाबा बिदि आयु थाम्फैया थोस नेहा बोरैबा जाबा बुरै जाबा बिदिनो जागोन नों बिमा होनदों नेहा बुरैबा बिदिसो जागोन आरो लेथन दे होनदों अदालगुरि थांनि र' अदालगुरि थांगासिनो नै गुड नाइट मनज आगै गुड नाइट बाय बाय
आं रावखौबो सापर्ट खालामला आंनिखौबा सापर्ट रावबो बर'जों बर'नो मा होनबावनो आरोना बिनि एन्सारखौहाय आगै जेनेब्ला नोङो एमके आगै जेनेब्ला नों खोथाथे खोथा नों जुदि नों सासे जेनेब्ला फेमास मानसिमोन नोंखौथ' नों सापर्ट खालामलायनाङामोन ना माबा बेबायदि सापर्ट बिनांलायामोन माबा खालामखायो नोंखौ अलरेडि सापर्ट खालामनानै अलाव होनानै लाखायो ओमफ्राय जों फेमास मानसि नङाना आगै फिसा फिसौसो जोंहा गावजों गाव फिसा फिसा इउटुबारजों इउटुबार नों आंखौ सापर्ट होबाय आं नोंखौ सापर्ट होबाय बिदिजोंसो जोङो देरग्रोनो हायो सिनायथि लाग्रोनो हायो आगै नों सापर्ट होबासो नों सापर्ट मोनफिनगोन ना नोंखौथ' रावबो बिदि गोसो जानानै रावबो सापर्ट खालामनाय नङा सापर्ट मोनफिना माने मिथिबायना आगै नेहा दायो अदालगुरियाव थांनाय ट्रेन गैला दं जोंनिया 9टा बाजियाव मोनो फाग्ला थांगासिनो खारस'नहैनोसो नागिरखो ना माखो बाल बिफरनावलाय नेहायालाय पिंकि ब्लग आं फुल भिडिअ वाच खालामना होबा अननानै थागोन आं मा होनदों पिंकि ब्लग फुल भिडिअ वाच खालामना होबा अनबाय थागोन आं अनखानांगोन ना नोंलाय नेहा दायो गुवाहाटि बांगालोराव थांनायसो दङ फाग्लिनो गुवाहाटि बेंगालराव थांलेंबाय नै नोंखौ दोंखारनो बिफर बर' हाबा जानोसै आंनो आयु हाबा जानोसैनो लेथ'ना ओइ जोंखौबो लेंहरखा नीलू पटेल ब्लॉग आ गया है नीलू पटेल ब्लॉग हेलो वेलकम मेरे एलबी में फर्स्ट सेकंड आया है शायद लाइक नहीं किया तो लाइक कीजिए प्लीज आपका ऑलरेडी फ्रेंड है मेरे साथ मैं आपको ऑलरेडी फ्रेंड है आप मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए एलबी को लाइक नहीं किया तो लाइक कीजिए प्लीज हेलो एवरीवन बोला है और किस किस के साथ जुड़ना चाहते हैं फ्रेंड होना चाहते हैं फ्रेंड हो जाइए नील पटेल वो लोग भी पक्का पैक देगा आपको बोरो आन्दायैहाय कमेन्टखौनो आं डिउटि थांनाय टाइम जाबाय आब' अके बाय बाय अनजालु बिफर जोदोब्बायनो बिफरा क'क्राझारनि लाबोनोसै आं बिफर हाबायाव फैगोन ना फैया मा बिफरखौल' लेंहरबाय जोंखौल' लेंहरा दर फाङै दहाय थाम्फै फैबाय नै थोद गेजेरनि दराबो फाङै दं जॉइन मी प्लीज ओ नीलू पटेल के साथ कोई फ्रेंड नहीं तो फ्रेंड हो जाइए आं हाबा जाबोला इउटुब चेनेलनि लोगोफोरखौ लेंहरजोबगोन आं नोंहा अफायमोनलाय गामिया लेथन खोन्थाहरलाय लेथन अफायमोनलाय नेहा रेन्स मारिखानायसोनो दाउला होनदों अखा हाबाय आब' सना गुड नाइट आं ओंखारबाय दोनबाय दे बाय बाय गुड नाइट दे ओहो थां दरफाङै थाम्फै अरजोब्बाय आंखौ अदालगुरि एफा गोजानाव माजों थांनांगौ थां आं माबादो पस्टजों हरदो आंनो ओंखामखौहाय बेदरखौ आयु
फिसा फिसौ सिखारलायनाय बिदिसो खुहरबाय आरो गान्दुखौहाय आखाइफ्रा दंना गैया बेफोरालाय बेनो बाबायानो बेनो गिनांसिगौहाय दानिया अबेसिम थांखोमोनथाय क'क्राझारनि लाबोसै आं बेफोर नेहा रेन्स मारिखानायसो दावलायबाय थांखाबाय अबाव थांखो कमेन्टआलाय थांगोन दे लेथन हाबायाव होनदों गेवनो माथो जालायखो आबा औ सोनाब थांगोन दे लेथन आबाया होनदों गेवबाय दं बिखौ होनदों गेवनोसैनो हनै पिंकि लेथन आं SMS हरबाय दा बेक खालामदोनो जॉइन प्लीज नया फ्रेंड है तो नीलू पटेल के साथ फ्रेंड हो जाइए प्लीज कोई भी किसी को भी साइड फ्रेंड नहीं चाहिए इसलिए चुपचाप है वो लोग लेटन नीलू पटेल के साथ फ्रेंड हो जाइए थोस नेहा जानला मानला गेवा गोरा मारिखानायसो होनदों नों फिक्स सापर्ट मोनगोन होनना सानना लादो पिंकी आं दा उनाव फुल सापर्ट खालामगोन आं पिंकी नीलू पटेल के साथ फ्रेंड हो जाइए हा नीलू पटेल पिंकी के साथ फ्रेंड हो जाइए लेटन के साथ फ्रेंड हो जाइए नीलू पटेल बे मुसारिखौ सोर खागोन मानो ओरैनो हाबफैखो हा खोमायाव इयारफन लानानै जेबो खोनाला बियो बे ओइ बेंगानिसो रायलायनांगौ जाहैबाय आङो बे मुसारिखौ सोर खागोन होनदां आंथ' खाखाया आयुहाय दोदोमोनो बिजों दाथां दोदोमोनो बाबा हासुनो ओंखारदों सिनदो दे हासुनो ओंखारदोंबा हागिसाव हासुनो बादों बियो गाबबाय थादों दे हागिसाव सिसि होनदों ना थोद हागिसाव हासुआलै ना बाथारो आं नोंखौ दे नोंसोर कमेन्ट हरथ' आं हासुग्रोनि दैसाखौ नोमानि बिदि सिखार हासुबालाय मा नोमानि हागिस गाननायनि लाब दं नोंनालाय आइ फिसा गोनांबाथाय मा जायोलै जेबो जाया नोमा नोंखौ रायाखै आइ रायाखै सना औ सना औ नङाय औ सना
नेहा उन्दुदो सम जाबाय नोंहा होनदों लेटन जागोन दे होनदों पिंकिया पिंकि ब्लग सापर्ट खालामगोन दे दा होनदों लेटन जागोन दे होनदों उनाव प्लिज न्यू काम 3 आईडी से तुरंत रिटर्न करेगा फॉलोअर्स के साथ आ जाओ होनदों लाइक डन थैंक यू लाइक देने के लिए न्यू काम लेटन सिन्था दा खालाम गोजान गोजाननि लोगोफोरखौ बुकिं खालामगोन आं लेंहरखागोन हाबायाव दस फाग्ला बिदि जायो नामा होनदों पिंकि ब्लग वाइट होनदों आज जामारदोंसो होनदों मा रायलाय बियो बिफरा जोंनिया आंहाबो उन्दुनोसै दे आबो सना दे आगै दे गुड नाइट प्लीज दीदी मेरे 600 करवा दो लिंक डाल दीजिए कितना हुआ है फोर चाहिए ना नेहा 30 पॉइंट से सब फ्रेंड हो जाइए और पिंकी उनूप स्टडी के साथ फ्रेंड हो जाइए ये बहुत अच्छा है मतलब वीडियो वगैरह भी देखता है मेरे एलबी में भी आता है आप लोगों को भी सपोर्ट करेगा गौरव नार्जारी हेलो वेलकम गौरव नार्जारी आगै सब्सक्राइबारानो गैया बेनालाय मा ओंख्रि जाना फैखो गौरव आगै आं जाला दिनै मेगना उन्दुनो ओंखारबाय आरोना उन्दुदो मेरी भी आ गया मेरी उनूप के साथ फ्रेंड हो जाइए मैंने ऊपर में लिंक दे रखा है उनूप के साथ फ्रेंड हो जाइए मेरी वो भी बैक कर देगा आपको उनूप आप भी फ्रेंड हो सकती है कमेंट करके रखो वो लोग भी आपको बैक कर देगा बैक देगा वो लोग भी उनूप उन्दुनो ओंखारबाय नामा आगै उन्दुनो ओंखाराखै नामा उन्दुनो ओंखारथ'वाखै बर्थमान नाइस गोदा निरन्जय नार्जारी हाय वेलकाम निरन्जय मा ओंख्रि जाना फैखो जायाखैलै बाजै दाबो ओंखाम जायासै मानो दाबो ओंखाम जायासै 10ता जालायलायबाय नै गुड नाइट फैबायबो थांबायबो आरोना फैबायबो थांबायबो आरोना मेंबाय बाजै समखौनो होनो हाला अके आगै दे नोंहा माबा खामानिफोर बिजिबो जादों जानो हागौ मेरि होनो निरन्जय आगै लोगो जानो हागोन ना होनदों नै हाय बिकुनजोनो हाय मा ओंख्रि जाना फैखोहाय
दे फ्रेन्ड खालामहर मेरि बेग हरगोन गिफ्टबो हरगोन फासायदिजों बा मालाय गावसोरल' गावसोरल' ना नेहाजों बेफोरजों अबाव थांखो ना उन्दुहैजोब्बाय स्रिलाय मिथिसार स्टुडिअ हेल' मिथिसार स्टुडिअ वेलकाम मेरि एलबिमे स्वागत हे आंनि गिबियाव खुलुमनाय जासिहरबाय मिथिसार आगै लाइक होआखैबा लाइक हरदो आगै मोनसे आंनि एलबियाव दिनैसो फार्स्ट टाइमखाबो होनदां आयौ 1K जानोसै नै कंग्रेचुलेसन एडभान्स मिथिसार आगै 1K जानो गोनां 1K जाथारसै मालाय 49 जाहैबाय मा ओंख्रि जानो सासुरि जि दिनैसो जादों मा सासुरि लिरनाया ओंख्रिया खुमब्रा पानिलाव होनदों निरन्जन नार्जारि सापर्ट खालामबाय दे नों लाइक हरबाय आब' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय मिथिसाराखै वाट्स टाइमा बेसेबां थांखो मिथिसाराखै खोन्थाहरलाय आगैया अबेनि मिथिसारा खोन्थाहरदो सिनायगोन नामा आंलाय सिनाया नामाखौ नालाय खालामबाय थाबानो जायोना आरो माथो मा जेबो नुवा जेबो नुवा आंनिया जेबो नुवा ओइ नों मनेराम बर' नों सोरलै आंनियाव इमान गाज्रि कमेन्ट खालामदों नोङो बेबायदि कमेन्ट खालामनो नाङाना मनेराम आगै बिदि हामाना बर'जों बर' नोंसोर कमेन्ट खालामोब्रा लासिं सिंनो दस इमान गाज्रि बिदि कमेन्ट खालामनाङाब्रा आगै दुखु मोनोना मनेराम आगै नों आंनि सर्ट भिडिअ हगारनायाव बिराद गाज्रि कमेन्ट खालामदोंलै आगै आं बिराद दुखु मोनदों आरोना सासे बर' जानानै सासे बर' नोंनि बिब'जों समानखौ बिदि एथ' गाज्रि कमेन्ट खालामनाङाना एथ' गाज्रि गोसोजों नायनाङाना आगै बिदि गाज्रि मेगनजों नायनो नाङाब्रा आगै नोंनाबो बिनानाव दं बिब' दं बिमा दं नङा होमबा बिदि गाज्रि मेगनजों नायनाङा आगै नोंनि बिमा आरो बिनानाव बा बिब'खौ बिदि होनोब्ला नोंबोथ' दुखु मोनगोन ना आगै बिदि होननो नाङा दे आगै एबारनिफ्राय दा होनसै मिन्थिबाय आङो माबासो भिडिअ लानो फैनोसैमोन नोंनि फारसे रिप्लाइ भिडिअसो लाना फैनो नागिरदोंमोन आं खिन्थु आङो फैला आरोना बर'जों बर' माथोबाव बिदि दाहर दे आगै आं उदालगुरिनि आब' होनदों उदालगुरिनि ना आगै नोङो आं लाइक डान थेंक इउ बेर जासुला ओंखाम जानाय हैनो रिप्लाइ खालामना दोनबाय थादों रिप्लाइलै मेगनफ्राबो थोस ओंखाम जानायैनो प्ले खालामना दोनबाय थादों थेंक इउ जासुला आगै जासुला थेंक इउ ओमफ्राय मा होनदों बे मनेरामा मा होनफिनदों अनोना आं नोंखौ आंनि हिन्जाव साननानै अननाया एफा गाज्रि लिरनाङा ना मनेराम आगै बिदि गाज्रि लिरनो नाङाब्रा मिथिसार स्टेटास फ्रेन्ड जादो मेरि दैमारिजों फ्रेन्ड होनो मिथिसार आगै बर'जों बर' सापर्ट खालामलायनांगौ मिथिसार आगै नोंनियावहाय बेसेबां सापर्ट आइडि दं गौरब
दसे उनाव फैगासिनो बाजै ओंखाम जाग्रोनि दे आगै दे। ओमफ्राय नोंनि चेनेल गैयाना गौरब आगैसो दा चेनेल माथो साबसक्राइबारखौनो देखायाखै। चेनेल गैयाना आगै नोंना? चेनेल गैयाना गौरब आगै नोंनिया खोन्थाहरलाय। Only one ID. Oh. Usual 19 like. Thank you. Moniram मानो उन्दुआखै दाबो बुंनो दानो उन्दुयो लाइभ फैदोंना आङो। बाल ना अनु अपनार बाला से अमी आपनी किरखम आसे पिंकी आंजोंबो लोगो जादोना सोरबा अनोब्ला होनदों। उज्जवल बोल रहा है पिंकी के साथ फ्रेंड हो जाइए। पिंकी ने आपको बैक कर देगा बोला है फ्रेंड होने के लिए। पिंकी ने न्यू कम 30 आईडी से कोई भी 30 आईडी नहीं है। ओनली वन आईडी है यहाँ पर उज्जवल। प्लीज ब्लू ओके ब्लू ले लो। मेरी फुल सापर्ट बेफोरखौ दोनदो उन्दुबाय आंबो नोङो माबासो नामा मनेरा मालाय जेलसो नामा ना नङा जेल नामा खोन्थाहरलाय। न्यू कम 10 आईडी से 1 आईडी से हो जाओ उज्जवल। लेटन पिंकी ब्लग फुल भिडिअ नायनानै सापर्ट खालामबाय आं आरो अल नटिफिकेशनबो खालामबाय आं कमेन्ट चेक खालामदोनो। प्रिया हाय सिस्टार मा ओंख्रि जानाय? ओंख्रिया जाहैबाय मामा खुमब्राजों नाजोंहाय जोंहा। ओमफ्राय प्रदीप बिखुनजो माला 1K जागोन रा जागोन लिंहरगोना लिंहरालै बिजामादैखौलाय। आङो 1K जाबा गिभअवे भिडिअ लाबोगासिनो दं 3 मासनि रिसार्ज जायनो नांगौ गिभअवे भिडिअआव सापर्ट माबा लाबानो जाबायना बाहागो लाबानो जाबाय आरोना। मिथिसार मेरि कमेन्ट खालामना दोन बेक सापर्ट खालामफिननो होनदों। कमेन्ट खालामना दोननो 1K 2K 3 होनदो 1K 2 सापर्ट उन्दुदोलै दोन बेफोरखौनो। आङो एसे इउटुबाव थाखा खामायनो नागिरदों र' आगैमोन थाखा जानो इउटुबनि फैसा जानायनि आंबो र'। मानसिफ्रा माथो इउटुबाव गिलु फालु फैसा मोनोनो गेमस्रि मोना माबा मोना एनिथिं एमजे मोना प्रकास बाहाय मोना र' आंबो सोलोंनायनि एसे फैसा जानो। हेल' सोरबा फिक्स सापर्ट निउ फैदो। लेटन आगैजों फिक्स सापर्ट फैनो ना। उज्जवल ने बोला है 1K 2 फ्री मिलेगा जो भी उज्जवल के साथ जो भी फ्रेंड करेगा वो 1K 2 सपोर्ट देगा। मतलब 1 get 1 by मा होनोमोनलाय बिदिखौ get 1 get free ना मा होनोमोनलाय बावलायलांबायहाय बुरिनायखाय। पिंकी ब्लग फुल भिडिअ वाच खालामना होबाय आं कमेन्ट चेक खालामना फैबाय होनदों। नाङा दे दोननो सोरलाय नोङो जेलसो नामा जेल खाथारसो बियो जेलसोना नोङो माने एफा गाज्रि कमेन्ट खालामा नोङो जेलखासो बे मानजा मोनगोन नों बेथा आंजोंहाय बिदि कमेन्ट खालामनाया। नो फ्रेंड नो सपोर्ट उज्जवल माय चैनल कम उज्जवल आपको पिंकी ब्लॉग ने बुलाया है। आप पे कीजिए पिंकी भी करेगा आपको
इस थाखानिसो लब माने आंना बिखुनजा माथो थाखानि लब नङाबा ओरैनो ससियेल मिडियायाव फैदों आङो थाखा नङाबा जायो थाखाजों गासिखौबो बायजोबनो हायो मिनिनाय गाबनाय दुखु सुखु गासिखौबो बायजोबनो हायो थाखाजों मिथिबाय बिजामादैयाबो साइडआव मोनजागोन ना मालाबा देनां र' I have 30 ID. Pinky G, please start new come usual. Okay. बे मनेरा मा GL सोखा बेयो GL खाथार बेयो GL बाय फ्रेन्ड गुड नाइट बाय बाय मेरि दैमारि स्वीट ड्रिम मोजां मोजां सिमां नुदो सिमां सापर्ट खालामनानै दोन अननानै लोगोफोर मिथिसारजोंबो सापर्ट खालामनानै दोननोनो बयबो मेरि दैमारिनि रेन्जखौ लाखिनोसाहां Kenapa mapa bunuh जानो दे कमेन्ट होद जावैसो मासि थाबाय थायो बेलाय बबाबा बिजामादै बिजामादैयानो मा बबाबा आंनालाय आब'आ बहानि आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आगै मामा गसाइगाव होनो जोंनिया ए मोनजाबाथ' जायोलै आंहा साख्रि गैया बाख्रि गैया मा खालामनानै जानो आगै नोंखौ फिक्स सापर्ट खालामबाय थागोन आं नोंबो फुल भिडिअ वाच खालामबाय थागोन पिंकि ब्लग होनदों ओइ पिंकि ब्लग नोंखौ होननाय लेट ना मा होनदों फरायफैद' आं जावले जावले फरायला पद्म फैबाय नै जोंहा पद्म दासो फैदोंलै नोंनि बिजामादैया आंना बिजामादैया प्रदिप नार्जारिसोथ' पद्म सानै साथाम बिजामादै लाजाया र' सिरि थाथ' नोंहाव दङ खाथियाव पिंकि जि खाम सेक बेक दा बिजामादैखौ नोंनो सायख'खाजोब्बाय होनना रायगोन आइ बिखुनजो सिथा आंलाय आं जाहोगोन ना मा जानो नोंलाय मा जानो नोंलाय माने थैजासे फिनांगोन सुखु गोजोन आथिं सोमाव सोमाव इउटुब खालाम माबागोन आं गैया बाजैनो माबा गैया चेनेल गैया होमबालाय बाहानि आगै नोङो आंखौ सापर्ट होदों बुहुद धन्यबाद गौरब नार्जारि आगै आंखौ सापर्ट होनायनि थाखाय आं बिराद गोसो गोरबोनिफ्राय बरफ दोननाय बायदि बिखायाव गुसुनो बिराद गोजोननाय थाबाय आरोना नोंनिसिम गौरब आगै अबेनि जाखो आगैया खोन्थाहरदो पद्म जी प्लीज कम पद्म अब तुमको उज्जवल बोरई ने बुलाया है पद्म सरिलै आब' आं दसे स्टाडि खालामबावनि एगजाम जासिगोन ना होनदों मोजां फरायलै आगै मोजां फराय एसे खस्थ' थाखा फैसा गारनानै मोजाङै फराय
प्रदीप नार्जारि उफानिया लाइभ भिडिअ होदों नामा उफानिनियाव खारथारलांसै आरो थारमाने लेथन बाग्लारिया ओंखायनो सोंहरबाय नोंखौ रानि बायदि साजायना दोनगोन आं सुसुरजि नंगौना नङाथाय देग्लाय मेट्रिक होगोन ना बा बेखौ आयु मेट्रिक होगोन आइ गथ' मोजां फराय लाइभआवसो फैलायबावदों नोङो लेखा फरायदो थां उज्जवल मैंने आपको आपके चैनल को सब्सक्राइब किया है तुम्हें मेरे चैनल को सब्सक्राइब करो बोला है उज्जवल आपने पिंकी ब्लॉग को सब्सक्राइब नहीं किया है क्या सब्सक्राइब करके दो दे आब' दे बाय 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 लेथन होआखै खालामाखै नुवाखै माथो लेखा फरायनि आं फरायदो मबाइला सुइस अफ लादो फरायदो ओइ मिंख ओइ मुसारिया खाहैलाय आथिङाव नांबाय थादों आंनाव थां मुसारिया खायै थां थांदो हासुहैदो ओमफ्राय मुसारिया खादो उन्दुदो गाबोन गारि सालायनांगौ बारा दङामोन जाबाय नोंना फैसा हाबबाय माथो हाबथारसै माथो सापर्ट होफिन उफानि मोना गथ' सापर्ट होबाय थायो आं उफानि मोनखौ होनदों माथो सापर्ट होफिना मानो होफिना जानांगौ उफानियालाय भिडिअ नाया होमबा नोंनि मेगन लाजामारलाथ' आंना आरो बिखुनजोना माबायदि फरायो मारो मेगना जामारलाथ' आरो बिखुनजोना माबायदि फरायमारो होनदों फरायमारो मा फराया नोंखौ रानि बायदि साजायना दोनगोन आं सुसुरजि बेल'सो ओमफ्राय मारा लेथन होआखै खोमालै खोनायाखैसो दा खोमालै नुवाखै माथोनो दास आंबो आंखा गोसो होनानै फराया ने मानजि जादों बिजामादैजों नेहाया उन्दुहैखो ना माखोथाय आंनालाय स्टेपखाय नोंनासो स्टेपाखै लोंदो लगायना होबाय थानांगौ नामा ओरैबायदि दानिया नैबे हंला हंला जाबायना थाम्फै हाबनोसो मोजां जासिगोन खोनाबाय थाम्फै हाबनोसो मोजां जासिगोन एबार दे बाय आब' बाय अके आगै उन्दुनोसै आं ब्लु बोखारदो फ्रेन्ड गुड नाइट बाय बाय सोर सोर थांखो खिथालां ब्लुआ होलां थाथाव बिखुनजो उन्दुनोसै दे बाय बाय आं मोनथियाखै है उफानिया भिडिअखौ नाया सापर्ट खालाम थांफुखौ गैया लाबोआखै नागिरना लाबोखा आंखौ दाथिखोदा सापर्ट लालायबाबो आरो सापर्ट खालामबाय थानो नांगौ औ भिडिअ नायलायनांगौ ना बैनिखौबो
आंनि भिडिअखौ नायनानै बिनिफ्राय नायाखै बियो आंनि भिडिअखौ नायनानै बिनि फारि नायाखै बियो सापर्ट खालामनायाव नोंनि भिडिअखौ नायनानै बिनिफ्राय नायाखै बिनि लाइफ फैनायाव थांना रायनो हाया नेहाया मा खालामहैखो आं फैयाखैनो ओइ मनिराम ब्रह्मआ नोंनो ना मनिराम बर'आ नै आंहा मुलि मोनसे लोंबावनांगौमोन ना गेद्रा नों लोंबाय नोंनिया लोंखांबाय माला लोंस्लाबलायखो सिखारनो बारो दहाय आधा घन्टा जायैखाय लोङाखैमोन आङो सिखारनो बारोमोन आं मिथिया आं लाइभ ना दासो स्टार्ट खालामदों नोंनोखा बे थगायदों सना नोंनोखा बेयो थगायदों बेनोथ' प्रदिप आं नोंनियाव सोंहरदों अफानिखौ रायहैनो लाइभ होदोंना होआखै होनना हसाले आं दासो लाइभ दोनदों आं नोंनि लाइभखौनो नुसना माथो नोंनि लाइभखौनो नुसनफेरा आङो थांगौ आङो आं नेहाखौबो होनहरबाय दहाय बे लाइभ फैबा आं खोथा हरदे होननानै आं मानो नुसना होननानैहाय नुसनफेरा आङो नोंनि लाइभखौनो सात दिन जाबाय नै भिडिअ होयैयाबो बोरोथो लाइभ बोरो नोंनि लाइभआ बोरो मैयाबो होदों होननायालाय जाबाथार लाइभआनो गैया प्रदिप दिदियाबो आंनि लाइभआव दं हैयोमोन प्रदिप दिदी आं गोमबोराबो दंहैयोमोन आं आपलड होआखै आपलड हो मानोथो प्राइभेट खालामना दोनखो उन्दुनोसो ओंखारबाय आं कमेन्टबो हरा मुंबो हरा बिदिबाथाय उन्दुनो ओंखारो आंहा सोराङाबो आं सोरांनि भिडिअखौ सानफ्रामबो नायो हगारबानो सोरां 10Kआ ओमफ्राय आंनिखौबा नायाबो कमेन्टबो हरा नायला आङो बिनि भिडिअखौ एबार रागासो जोंबाय आङो सोरां 10Kखौहाय साला आङो सामफ्रामबो नायै कमेन्ट हरो बेनाव इसे मोजां फुराना लोगो होननानै आगै होननानै ओमफ्राय जेलानिफ्राय न'आव फैदों एलानिफ्राय गावल' भिडिअ हगारनाय दुहुम मालायनिखौ नाया
मालायनिखौ नायाबाखि गावनि माबानिखौ गावनिखौ नायगोन दे। आंहा दासो जेबो नङा। उन्दुनो जाबाय आङो दिनै माबा MDM इउटुबार आंहा दासो जेबो नङा आगै। दा मा होनायखायसै आं बिदिया गेट होनायखायसै आं गाबोन 12था PM आव फैगोन आं दे। आंनिखौबो नायदो। नोंनियाव नायखायो दा आङो MDM आगै। नायोथ' आङो समाव कमेन्ट हरथ' नोंनो। नोंनियाव नायनाय जायाखैथ' बेखौ नाय। ससे नायनानै फैबाय दे आगै। आंथ' फनिल' नायाखै। आंनिखौ नायदो नायबाय। Eton Comstar 1 2 1 4 I have to tell you नायगोन थेंक इउ। गफुरनि बाजै गफुरनि ना आंनाव दहाय फैबा गोदान लोगो मोनगोन। थांनाय जायासै ना आंनिखौबो जायनियाव बिनिखौ नायफिनो। आब' मा खबर ओंखाम जाबाय नामा? जाबाय आगै बिदि लायदान थेंक इउ बिदि जि खाम बोला है। BTG মোক লাইক কৰা নাই নিউ भिडिअफोर बलाहे बाय बाय आब' बाय बाय। निहोर बड' फैदों नै जोंहा गैया वेलकाम निहोर निउ फार्म 10 आइडिसे अमित आबै मा खालामदों दुमबाय
Laidan, thank you, MDM. First kontung halaman lazibeh mama lazibeh ang doनोसै दे एक्सनानो दे उन्दुदो दे I am a jewel boy you question I didn't get apa what question I am a jewel boy you cứ biểu mà học làm kêu nhỉ em có này đi Omid Sobita मा खबर होननाय हा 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 होनदों नै Azul answer Diog not answer you मा सोङामोन नोंलाय बोरो लेथ'बालाय मा सोङामोन लेथन आंबो खोनानो हायाखै बिदि स' बिदि आंनिखासो मिथिबाय थाब मा ओंख्रि जाखो आयाबा मा खालामदों ए धनन्जया आंनि माबाखौ ग्लुखौसो लांदोंमोन उन्दुबायलै आगै बेसेबां जाखो नोंहालाय सापर 39 धनन्जया गैया अबेनि खिथाहरलाय लुहोलाय होबायमोन आङो होबाय दे बेथ'नाबो मा हरदों मा खालामदों आं ओंखारसाबाय जिनो very not we can dance not cons you not angel falling not मा होननाय जाखाय जौबाय नामा बाजै गावदां एसे मोजां जाबाय नामा गथ'मागै आं नोंनाव फन हरनो नागिरनाया बावनानै थादों एखे गोसोआव फैदोंमोन सानाव दहाय आरो माबा नेहानि लाइफआव हाबहैनानै बावनानै थाफिन एसे मोजां जाबाय नामा
धनन्जय खाम दे लादो सोलथे होनदों मोजां जाबाय आं गोजानाव मोजां जागोन ना कुसुगावनिसो आब' कुसुगावनि ना खाथि मालाय उन्दुदो एक्सना खिगोरान उन्दुनांसिगोनथ' आरो बिदि आंनिसोनो माया नोंनिसो बिदि आइ मोजां आंहा खबरा खमायबाय बिदिनो प्रिटि पाइप लाइटनि मिला आपको साथ मिला होनदों जी प्लीज बोलो तो लाइक डन कर दिया है गोदान दं नामा गोदानानो गैया उज्वलजों लोगो जायाखै नोंहा फायबायदि हाय ब्र'नो मा ओंख्रि जाखो आब' ओंख्रिया खुमब्रा ना देलाय नोंसोर कमेन्ट खालामबाय था आं जा उन्दुनो ओंखारबाय आङो थेनथ'नोसै नामा सानदां उन्दुनो ओंखारनाया हामथारलां 9 जन मानि दं ओमफ्राय नोंहालाय बहानि आब' गसाइगावनि आं गसाइगाव
Good night เนี่ยउन्दुदो मोनजोलै नों Good night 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 कमेन्ट गेलेबाय थादे नोंसोरो आं नायगासिनो दानो उन्दुनो ओंखारबायबो आबैया Entertainment means Walton. My sister, how are you? I'm fine. And you? And how are you? गासैबो मोखां बोरै मा जादों हिनजावनियालाय हर बाहाय लोगो जादों आंजोंनो MDM इउटुबारा मेडाम लोगो मेडाम लायनो MDM लोगो जाफैदो आं रिटार्न खालामगोन नायदो आपल'ड होबाय आं गसाइगाव मा गामि आब' गसाइगाव गेवलांफुरि नोंसालाय कुसुगाव मा गामि नायदो आपल'ड होबाय आं र' मुलि लोङाखैना आङो मुलि लोङैनोसै आं देलाय नोंसोर कमेन्ट गेलेथ' आं मुलि लोंग्रोनि उन्दुनो ओंखारबायबा उन्दुदो बाजैनो मुलि लोंनांगौ मुलिखौनो लोंनो बावदों मेगन रालायलायसिगोन ओमफ्राय बे मुलि लगायखानाय नामा नोंनि बे कापा ओइ मेंख' दैसाया नट जेल मावजि मोखां होनदों थान्दा बाजार थान्दा बाजारनि थान्दा बाजारनिनो थान्दा बाजार फुकनमोन गामिनि फुकनखौ सिनायो धनन्जय दैयानो लायखानायबो गैया माखौ लोंनांगौ जाखो आंनो मुलिखौलाय थोस आरो मुलियाबो ओंखाम संग्रायावसो आंना मुलियानो ओंखाम संग्रायावसो लाइभनिखौ आपल'ड होबाय आं औलै नुबाय गाबोन नायगोन बेयावलाय बोरै नायजानांगौ खोनाया मालाय धनन्जय अफिसियेल आंजों लोगो जादों फनखौ सिनायो नामा धनन्जय आगै I am new friend okay मेरे को फ्रेंड सपोर्ट कीजिए मैं भी सपोर्ट करूंगी
मा गामिनि फुखना थान्दा बाजारनि सालथे औ ब्रै रायनो होलायदो फरायनो सालथेखौ फरायनो होलायदो फरायनो होजायो नामा मालाय मबाइल सेरनाया मास्टार्ड जादों आपलड र' नुबाय एक्स'ना होनदों मा गामि फुखना गसाइगाव थाफैयो खर' लानथाथा मानसियाहाय खर'खौनो खानायखौनो लाया थिर दानो हिनजाव दङ फिसाजो सासे दङ बिनानाव दङ थान्दा बाजारनि मुलिखौनो लोंनो बावदोंलै आंहा उफ आंखौबो कमेन्ट खालामनो हो आबै आंखौबो कमेन्ट खालामनो हो आबै कमेन्ट खालामदो अबेबा कमेन्ट खालामदो आयौ मुलियाबो ओरैबायदि थावथारैहाय 1 2 3 4 5 6 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 1 2 3 4 5 6 ओरैबायदि बोरैबालै हमिय'पेथिकबाथाय बोरैबा मोनलोंथारो खुगाया बोरैबा मोनबायहाय मा दंसो मेंख' आब' हादि हेल' र' दे आं नै बिनिता ब्लग हेल' वेलकाम खालामाबो अके बाजै उन्दुनोसै गाबोन लाइभ फैगोन ना फैया बाजै फैयो फैदे आगै नों चेनेल खुलिनो नागिरदों नामा चेनेल खुलिबा खोन्थाहर दे सापर्ट होगोन नै थालाखौसो बन्द' खालामबायलै आब'आ लोमजादों नामा आङो लोमजायाखै आगै आङो अन्थाइ जादोंमोन ना गल ब्रादाराव अपारेसन जाखांबाय आरो बेखौ इनफेकसन अन्थाइ जानायनि चान्स मोनबावदों दाख्लै सन'ग्राफि खालामनायाव ओमफ्राय लिभारखौ एसे बारा मोनदों लिभार साइसखौ बारा मोनदों दा बेनिनो हमिय'पेथिक जागासिनो आगै आं बेमारलै नोमब'आ बेमार मोसाबाय एक्स'ना सानैजों मोसाबाय दे गौरब आगैया उन्दुसैनो बाय बाय गुड नाइट गौरब आगै हमिय'पेथिक लोंदां आंखौबो सापर्ट खालामदो दे लोगोफोर बिनिथा आगैजों सोर लोगो गैया लोगो खालामबानो जाबाय आय' बिदिखि मुलि जादों दा नों आयुरवेदिकनि मुलि जादों औ आयुरवेदिकनि मुलि जादों आं आयुरवेदिकनिया माबाना स्ल' खामानि होयो आरामनो लिभार किडनिफोराव नाङा ओंखायनो आयुरवेदिकनि मुलि जादों आरोना माबा एल'पेथिकफोरनिया माबायाव नाङोना लिभार किडनिफोरावहाय ओंखायनो
नेहा अफिसियेल फैबाय जोंहा हाय नेहा अफिसियेल गो वेलकाम फैखो आगै नेहा मारै दं खबर सबर हरबाय लोगो जादो दे नो गुड नाइट बाजै गाबोन फैगोन गुड नाइट बाय बाय आयौ आंखौ माबायदि नुयो आंजोंबो लोगो गैयाब्ला लोगो जादो लोगोफोरनो नेहा आगैजों सोर सोर लोगो गैया लोगो जादो आंना खबरा गेजेरावनो नेहा आगै नों बबेनिमोनलाय खोन्थाहरलाय अदालगुरिनिसोमोन नामा अदालगुरिनि बायदिसो मोनदां सिखाव बायदि नुयो आं जासुलाखौ आं सायखंमोन सानखादोंमोन आं अन्थाइ जादों होनना एक्सकि सना थैनायाव बासिबाय लोमजादों नामा बाजै लोमजायाखै आङो गलब्लाडाराव अन्थाइ जादोंमोन ना ओमफ्राय अपारेसन जाबाय अपारेसन जानानै आरो दाख्लि सन'ग्राफि खालामनायाव गारायफ्रा हामदोंना हामाखै होनना सन'ग्राफि खालामबाय आरो अन्थाइ जानायनि चान्स मोनबावदों आरोना बिनिनो मुलि जादों अके बिनिथा फैदो होनदों आरोना ओमफ्राय मा होनदों धनन्जय अबे हस्पिटालाव अपारेसन खालामा आब' MRM क'क्राझारनि MRM आव खालामदों आगै क'क्राझार MRM हस्पिटालाव खालामदों बिनिथा नोंखौ लेंहरदों हनै जासुला नोंबो सिरि दङ आरो सिखाव बायदि खबर गैया दबर गैया बाहाय लोगो खालामबाय खि गोरान नोंजों लोगो खालामबायनो जोंहा MDMआ रायजोफोर गाबोन 12टा PM आव आंनि लाइभआव फै बयबो बाहायनि चेनेलाव गाबोन 12टा बेलासि फुंनि 12टानिफ्राय बेलासि 12टा आरोना 12टायावहाय गाबोन साननि 12टायावहाय बयबो हेफाजाब हो आरो लोगो गोदान गोदानबो मोनगोन बयबो अके MDM ब्र हरगासिनो आं होनदों बाहाय दे लोगो खालामदो देनो लोगो खालामनो बिनिथा लेंहरगासिनो नोंखौ खि गोरान मा नाम लाखो बाहाय गासिबो जि मोजां ला नामफोरखौथियो बाहायजाफेरो नामा मोनसे MDM लोगो खालामदो देनो MDM बिनिथाजों लोगो खालामनो ब्लु एक्सना अके बिनिथा आंजों लोगो गैयाब्ला लोगो जादो होनदों मिनु बर' हाय मिनु वेलकाम आंनि LB आव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जानानै फैखोलै मिनु आगै सोरनिबा सापरायदिसोहाय मिनुआ सोरनिया सापरायदिहाय बे मिनुआ नेहा दे लोगो खालामदो आंबो खालामसैनो नेहा आंखौबो लोगो खालामदोनो बिनिथाया होनदों
मिनु आगै सोरमोनलाय आगै धनन्जय निउ फ्रेन्डमोन धनन्जय आगै नोंजों लोगो जाबायनो जोंहा MDM इउटुबारा मिनु आंनिखौबा साबस्क्राइब खालामना होदोनो मिनुनिखौ चेनेल नुवाखै आङो सोरनिबा सापर आइडि सोगोन साइसआव आंनाबो हिन्जावा गलब्लाडारावनो जादों अपारेसन खालामनाय जाथ'वाखै बिनिखायनो बबे हस्पिटालाव खालामदों सोंहरदों आं आगै माबायाव MRMआवबो मोजां खिन्थु फैसाया बारा थाङो आरोना आरो डाक्टारा आं खालामजानाय डाक्टारजों जिबनावबो दा खालामजा सासे मोजां डाक्टार दङ आरोना फिसोर मा होनो बेजों खालामजा ओमफ्राय बङाइगावआवबो मोजां आरो 45,000सोनिनो जागोन होनदों बङाइगावआव 40-45नि गेजेरावनो जागोननो आरो हरै जोंहा बेंगल साइडजोंबो आलिपुर साइडजोंबो मोजां होननाय खोनादों बयबो बेंगल साइडआवनो खालामहैजायोनो माने माइक्रसफ्ट खालामा जाहैदों माइक्रसफि ना मा होनो बे थुफ्लंनाया बिदि आंनाथ' थुफ्लंसे थुफ्लंनानै हाबावदों आरो आंखौ खालामनाय डाक्टारा रोङामोन बारा आरो अन्थाइ थाबो होबावदों आरोना बे खालामनाय डाक्टारना गासिबो माबा खालामो आरोना थाफिनजोबो जाहैदों अन्थायाहाय ओंखायनो खबरदार उदै सायिसायावनो खालामहोनांगौबा आरो सागानायाव हथार लांनानै जायखौ मोनो बेखौनो डाक्टारखौ मोननाय जायोना मोजां गाज्रि आंनानो दा बेखौनो रोङैखौ मोनहैबाय दा खम खस्थ' जादों आङो आयौनो बिनिथा अल फ्रेन्ड आंनि सिदो साइडजों होनदों आब' सना सोरां आब' सना सोरां मानला मानलि मन्जुलि फिसा मा फिसि जालायखो बुजियाखै आं खोमोरबाय हनै सोरांखौसो होनदों नोङो मिनु होनदों बिनिथा नोंजों सापर्टखासो आंहा होनदों आरोना दे लोगो जादो होनदों धनन्जया लोगो जादोनो धनन्जय आगैजोंबो कमेन्ट खालामद' 8 जन गाहाम दं कमेन्टखौनो खालामा गावस्रा बे मानलु मानला होननायखौनो मानलु मानला जालांबाय आंहासो नायसाय मोखांफोर मानि मानजोब्बाय नैबाव जासुला होननायखायनो धनन्जय दे लोगो खालामदोनो धनन्जय बिनिथाजों लोगो जानोनो आगै मेनु बर' आगैया मा होनदों जोंहा आब' मा ओंख्रि जाखोनो ओंख्रिया जोंनिया माबासो आगै खुमब्राजों नाजोंसोमोन आरोना नोंस्रालाय माथो ओंख्रि जाया मेनु आगै नों माहानि मेनु आगै खिथाहरलाय अननानै नेहा बिनिथा नोंजों लोगोखासो होनदों मिनु दे सापर्ट खालामना हर होनदों कमेन्ट चेक MDM आं खालामबाय होनदों
बिनिथा हाबा जाबाय नामा नै सिख्ला सानदों बियो पियार जासुलाया सिख्ला सानदों र' पियार जासुलानि घटनाखौ दाहाय खिथागोन आं बयनोबो नेनानै था दा थांथ' सिख्लाफोर र' बिनिथा नों आंजों लोगोखा होनदों इमडिएमआ हाय दा आं थांगासिनो बिनिथा रेडि होनदों जागोन दे नोंखौ सापर्ट खालामबाय आं होनदों फिसाजोस्ला थोरोलायबावसो बनिथा नों खालामाखैबा खालामदो होनदों जासुला सिख्लासोलै होनदों खोन्थानोसै जासुला नोंनि घटनाखौ जासुला नोंनि घटनाखौ खिथासै नामालै सिंगेल जिबन हैनो बुथारनो नागिरो सिंगेल जिबनखौनो बुथारनो नागिरो ना मा होनदों नों जासुला पियार जासुला लोगो खालामदो दे आब' आं बङाइगावनिनो जोंहा मेनुआ गैया आगैया चेनेल बायदिसिना खुलिनो सानदों नामा आगै मेनु आगै खिथाहरदो चेनेलफोर खुलिनो गोसो दं नामा पियार जासुला लोगो खालामदो दे न्यू फिल्म ओके बोला है न्यू फिल्म मेरे को सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट करो सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब करो एलबी को लाइक करो नेहा आं थांथ'नोसै दे लोगोफोर गुड नाइट नेहा आगै बाय बाय स्वीट ड्रीम फिर मिलेंगे दे फिर मानलि मंजुलिया आंनि ब्लुखौनो खावना लांबाय थायो नोंसो खावना लाङो आंनिखौ जोंहा फैदों सोरां एसटि सफैबाय नै हाय फ्रेन्ड हाय वेलकाम सोरां एसटि माबोरै दं दामानि मा खबर दाबो उन्दुवाखै होनदों उन्दुवाखै उन्दुनो ओंखारबायानो नै बेयाव होथेबाबो जायो आरोना नै बाव होथेनो बायोबा बे भिडिअ सेरनांगौ आरोना गोसो गैया आब' गोसोबा जोंबो सापर्ट होगौमोन आरोना ओंखायनो सोंहरदां आब' सोरां रां हि मा होनदों माखौ रावबो सापर्ट आंखौ रावबो सापर्ट खालामना माथो गाज्रि मोनो नामा आंखौ नोङा आगै बिदि नङा सापर्ट खालामगासिनो नोङो कमेन्टल' हरनानै दोन नोंजों लोगोखानो माथो बयबो हनै नोंजों लोगोखा होनना खोन्थादों ओमफ्राय मा होनदों पियाराबो होनदों कमेन्ट चेक बिनिथा हनै अर बाहाया नोंखौ सापर्ट खालामबायनो वाइटि स्टुडिअ'आव थांनानै कमेन्ट चेक खालामहैदो बिनिथा आगै अर बाहाय नोंबो बेक खालामहरनोनो अर बाहायखौ 11 जाबाय फ्रेन्ड 11था जाबाय आं मिथिखायो उन्दुनो ओंखारबायमोन आङो होनदो सोरां हि होनदों मिनु बर' सापर्ट खालाम होगोन दे आगै होनदों सापर्ट खालामना होदो दे आगै होनदों हनै बिनिथा आगै मा खबर होनदों ब्लु लादो अके खि गोरान अके
सोरां आब' मोजां ना लाय मा खबर मोजां होनदों मोजां ना लाय मा खबर होनदों बिनिथाया आंनि अननायावसो थांनानै दं मारै दं आंबो बिदिनो 1K नि बोरो पार्टिबो होआसै नोङो सोरां एसटि पार्टि दङमोन जोंनोसो जागोन दे होनदों स' मिनु बर' आगै नोंखौ स्पेसियेलि थेंकिउ बुंनो सानो चेनेल गैयाबाबो जोंखौ सापर्ट होनानै आंखौ सापर्ट होनानै आंनि लाइफआव फैनायनि थाखाय स' थेंकिउ मिनु बर' आंनि गोसो गोरबोनिफ्राय आगै रोजा रोजा साबायखर थाबाय नोंनिसिम मिनु बर' आगैया हौवा ना हिनजाव बेखौल' जास्ट खनसे खोन्थाहरदो आरो ना थोद खावब्लिब्लि नुजाबाय थाया आं बन्द' खालामसां मिनु बर' सापर्ट खालामदोनो आब' सोराङा गोदै गोदै बुंना साबस्क्राइब बिख्ल'ना लायो होनना मिनिदों हनै गोदै नङाबा जायो जासुला हागौमानि मिस्थि जा गोदै जानोबा पियार आगै आबौ होनदों बुजाबाय हनै मिनु बर' आंखौबो सापर्ट खालामदो नै दाना गावहाबो बिगारबायहाय पियार होनदों हनै संनानै प्रिया दैमारि सफैनो हाबाय नै जोंहा हाय सिस्टार नोंहाय वेलकाम प्रिया दैमारि आगै दासो फैखादोंमोन ना दहाय फैखांबायमोनलाय आगैया पियार आब'खौ सापर्ट खालामनाङा बेयो हौवासो आं लाजियोसो बिनोनो बिना लाजिबावो जाहैदों सोरां एसटि नों पियार जासुलानि काहानिखौ मिथियाखैना सोरां एसटि मोनथियाखैबा मोनथियाखै होनहरदो खोन्थानोसै आङो प्रिया आगै मा ओंख्रि जाना फैखो आं फैना थांखांबायमोन आब' फैफिनबाय फैखानाय बायदि मोनदोंमोनथ' आं पियार प्लास फ्रियानो हनै प्रिया नोंखौ मा होनदों जोंहा पियार जासुलाया थेंकिउ मिनु सना होनदों हनै आलु ना आब' सोरां एसटि नोङो पियार जासुलानि काहानिखौ खोनादोंना खोनायाखैबा खिथाहरदो माबा मिथियाखैथ' फ्रेन्ड खोन्थादेनो जोंहा पियार जासुलाया पियार जासुला खोन्थानोसै दा खिथानि आं र' प्रिया खोनासं नुबाय सोरांनि आखलखौ होनदों पियार जासुलाया सोरबा हाबा जाखानाय बुरि हिनजावखौनो खावनो खांदोंमोननो दाखालि ओमफ्राय थांनानै फिसायखौसो मोनबोफ्लांदों ना माखो ओमफ्राय दाना थिगसे बुजा हरदोंनो ओमफ्राय दा मोखां थोखां दोला जोबनानै दं जाहैदों मानसियाहाय जौ फेनायमोननो मानसिया मोखां थोखां दोला जोबनानै दंनो पियार जासुलायाहाय जोङो प्रिया सनाजों लोगो मोनबाय दङ होनदों मिथिबायना एसटि जासुलाया मोखां थोखां दोलानानै दङनो सिख्लाफोर नोजोर दाहोखा पियार जासुलाखौ बुरि हिनजाव खावग्रासो बेयो प्रिया मिनि
प्रिया दैमारिया मिनिबायहाय गोदैनो गोदै मिनिबाय बिदिसो आरो हामदों हामथारदोंना होनदों हनै मोसाबावबाय ओमफ्राय हा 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 होननानै जासुला लाजिबाय नामा सैथोखौ खिथानायखाय ओइ जासुला फुथारबाय आंखौ गोथाङैनो गोदैनो गोथाङैनो गोथै खालामबाय नामा पियार जावजाबायना नोंमारगौ नामाब्रानो नोंमारगौ नामानो पिया जासुला रंजीत घोष हाय हाय वेलकम रंजीत घोष मेरे एलबी में स्वागत है आपको भी मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब करो रंजीत घोष और सपोर्ट चाहिए तो बोल देना मैं भी सपोर्ट करूंगी आपको और मेरे एलबी को लाइक नहीं किया तो लाइक कीजिए प्लीज पियार आबौ माखौ जानायनि जासुला मुं लादों हो आबौ होनदों प्रिया लोगो खालामदो दे नो हाय रंजीत बोला है सरंगिष्टि ने आपको हाय किया है संस्कृत कर दिया मैंने मतलब सब्सक्राइब किया है आपने ओके आई विल चेक तो ओके मैं चेक करती हूँ 38 कौन कौन सपोर्ट किया है 38 हुआ है थ्री था सो थैंक यू मैं भी आपको सब्सक्राइब करती हूँ और फर्स्ट वीडियो कमेंट करके जाना रंजीत ओके सब्सक्राइब किया है मैंने और फर्स्ट वीडियो पे कमेंट करती हूँ मैं अरे थाम्फैया फाग्लाया हान्थुआव हरदों ओके रंजीत मैंने सपोर्ट कर दिया आपको थोड़ा मतलब थोड़ा सा वीडियो पे थोड़ा भी व्यू किया है मैंने बाद में करूँगी कल से वीडियो देना स्टार्ट कीजिए आप वीडियो तो नहीं दिया है 1 ईयर पुराना वीडियो है ये मैंने देखा था ब्लू खालामाबो ओके आ गए ओके दे बिदिब्ला सपोर्ट खालामदो नो बिनिता दा फोथायखा होनदों फोथैखा होनदों दा फोथायखा होनदों नंगौलै नंगौ बिनिता नंगौ बिनिता नों बुंनाय आंखौ सापर्ट खालामदोंना होनदों नों बुंनाय बिनानाव ना मा जाखो नों बुंनाय आंखौ सापर्ट खालामदोंना होनदों हाय एमडिएम आगै होनना बुंदों नै जोंहा सोरां एसटि आगैया रंजीत घोष अके बोला है आब' ब्लु खालामबाय आगै एमडिएम नोंजों लोगो दंखायोब्रा होनदों एमडिएम मोजां आब' सोरां होनदों रंजीत थेंक यू आप भी कमेंट करके जाना वीडियो को थोड़ा सा देखकर रंजीत घोष कमेंट करके जाना
आयु नेट गैला आंना थाबथाबाय केन्द्रा हसपुर दे हट अननानै अके बिनिता होनदों प्रिया नोंखौ सापर्ट खालामबाय आंखौबो खालामदो दे होनदों आंखौबो खालामदोनो देलै हट रंजित डन रंजित को आपको सपोर्ट कर दिया बिनीता ब्लॉग ने आप भी करते ना बिनीता ब्लॉग दासो नोंखौ सापर्ट खालामना फैदों कमेन्टबो हरबाय आंनो प्रिया मा गिदिंबाय थालाय दा रागा सोंखोथारा हाया मादोबा रिंकि आगै फैबाय जोंहा हेल' हेल' रिंकि आगै वेलकाम वेलकाम खोनादोंना खोनायाखैथाय आगै आंनि माथोखौ खोनादोंना खोनायाखै सोरबा खोन्थाहरदो आंनि माबाखौहाय गल गिदिंगासिनोसो दं नै जोंहा रिंकि आगैजोंबो लोगो जालायदो बयबो दे लाइक होबाय थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय 10 जन दं सोर दंथाय कमेन्ट खालाम दे 9 जनल'सैलाय आंनि माथोखौ खोनादोंना खोनादों गिदिंगासिनो दङ नै आंनिया नै बाव गिदिंगासिनो दङ मानो गिदिंबाय थाखो गल गल गिदिंगासिनो दं मा ओंख्रि जाना फैखो रिंकि आगै मा ओंख्रि जानानै फैदों बिनिता प्रिया इन्डिएम रिंकि आगैजों लोगो जादो रिंकिजों आं जयेनखानो लोगोखा आरोना जोगोनारनो गोथावहाय जोगोनाराबो ओमफ्राय मोदोम सायो एखमबा मोदोम सानाय मोनगारो आंहा एमडिएम लोगो खालामदो प्रियाजों लोगो जानो एमडिएम एमडिएम इउटुबार प्रिया आगैजों लोगो जानो जोंहा रिंकि दैमारि आगैजोंबो लोगो जादो रिंकि लोगो खालामदो दे रिंकि आगै बिनिथा आगैजों लोगो जालायनोनो
दालाय नोंनिया आं नोंनिखौ सापर्ट खालामना होनो 61निफ्राय बारायहोनो लाबो दै अंखार बिनिता आंखौ लोगो खालामनो नोंखौनो लिंहरखादों लोगो जानो अबाव नांलै आखाइफ्राव आब' नों आंनि भिडिअखौ आंनि वाट्सएपाव होदो आब' नों आंनि भिडिअखौ आंनि वाट्सएपाव होदो मा आंनि वाट्सएपाव होदो बुजियाखै आं फ्रि आगै आंनियाहाय फेसबुक पेज दङ आरोना मन्जुलि ब्रह्म बेयावहाय थांनानै आंनियावहाय मेसेज खालामबानो जाबाय आरोना आङो नाम्बार हरगोन ओमफ्राय सानैजों सेयार खालामलायगोन आरोखि ना आगै आयु थाम्फैया जि गिदिर बेजों अरजायोदा मेलेरिया जाखागोन ना होद फाग्ला थाम्फै ब्लु होदो होनबा आंखौ दे जागोन दे ब्लु होदो दे होनबा आंखौ थांबाय नों नङा आंनियावसो होनदों बुंदों आब' नों नङा आंनियावसो होनदों बुंदों आब' नों आंनिखौ होदों ना मा होनदों ना मा होनदों बुजियाखै आं आगै आं थाम्फै नागिरदोंहाय थाम्फै हाबदों जि गिदिर थाम्फै हाबदों आंनियाव मुसारियावहाय मारै सामफ्रामबो थाम्फै हाबोथाय आसुरित मोनोलाय आं बे मुसारिखौबो होनदों होमबाबो नों फेसबुक पेजाव आंनि फेसबुक पेजाव कमेन्ट हरबानो जाबाय हो कमेन्ट माने मेसेज हर दे ओमफ्राय जोंहा नाम्बार लालायगोन आरो दा मालाबा अबावबा थांबा नांगौ आरो ना लोगो हमलायनाय मानाय जेनेबा भिडिअ बानायनाय मानाय बेरायनो थाङोबा मालाबा बङाइगावफ्राव थाङोबा लोगो हमबोनो हाबाय बाजारफ्राव आरो नोंबो जोंनि ओरैथिं फैबा लोगो हमनो हाबाय बेबायदि आरोना आरो माखौबा सेयार खालामलायनो हाबाय आरो बेबायदि थाम्फैया जि गिदिर अबाव थांखोथाय औ दे होनदों आंनियाव होदों नोंनि भिडिअखौ थेंकिउ आगै सना भिडिअ होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आगै नोंनिसिम अबिनास ट्रेभेल ब्लग फैदोंनो गुड नाइट आब' गुड नाइट आगै मा ओंख्रि जानानै फैखो सोरांसा स्टेटास आ गया है मेरे एलबी पे स्वागत है आपको सोरांसा स्टेटास हाय मैम न्यू सपर्टिं थेंक यू नया सापर्ट गोदान सापर्टनि थाखाय गोजोननाय थाबाय आंबो नोंखौ सापर्ट खालामगोन आंजों नोंजों सापर्टखा नै आगै भिडिअ'सो नायलायनाय जाया नै भिडिअ'खौसो नायलायनाय जायाखै आरोना आं नोंजों सापर्ट दंखायो सोरांसा स्टेटास मैं आपने हूँ ऑलरेडी लेकिन वीडियो नहीं देखा है नोटिफिकेशन अन नहीं था इसलिए नहीं देखा शायद नोंखि सापर्ट खालामबाय बेक हरफिनदों एमडि एम अके होनदों हनै अबिनासजोंबो लोगो जादों अबिनास आगैजों अबिनास आगै मा ओंख्रि जाना फैखोलै
अबिनास मा ओंख्रि जाना फैनायलै अबिनास नङा आब' आं सिगां लाइभ स्ट्रिमाव फैदों सरि आगै दे सरि औ वेलकाम आगै दे नोङो आंखौ सापर्ट गैया खोमा सानदों आरोना जेबो नङा दे आगै आंनि लाइफआव फार्स्ट टाइम फैनो हानायनि थाखाय थेंकिउ गोजोननाय थाबाय आङो सामफ्रामबो 9थायाव होयो आगै नुजाफैनो हागोन गोसोबा आरोना सोराङासो फैफिनबाय नै हाय होनफैफिनबाय सोरांसा स्टेटासजोंबो लोगो जाबानो जाबाय आगैमोन 1K जाबायदां आगैया आयै खोमोरफ्लांबायसो आङो दानालाय 1K जायाखै 415 गासिखौबो डिलिट खालामफ्लांजोब्बाय आं ना मा जाखो सोरांसा आगै आं नोंनि माबा खालामफ्लांबाय दे डिलिट खालामफ्लांबाय बेखौ लाबोफिनजायो ना लाबोफिनजायाथाय आं मिथिला आरोना र' ब्लु होनाय नायनि आं कमेन्ट खालामफिनलाय सोरांसा आगै उज्जवल बिनिता जी प्लिज स्टार्ट 10 आईडी से बोला है आंनिखौबो फेसबुक पेजखौ फल' खालामदो दिरु मुसाहारि अके जागोन दे MDM इउटुब आं सापर्ट खालामबाय नोंबो खालामदो होनदों बिनिता मा नाम होनदों दिरु मुसाहारि स्क्रिनसट लाखाबाय आङो दाहाय सार्च खालामनानै फल' खालामसै आंनिखौबो खालामबानो जाबाय दा मनजुलि ब्रह्म मिथिबायना बिनिता जी आपका आईडी कितना है जी ओनली 1 है वो लोग का ज़्यादा नहीं नों बहानि आब' आं माबा नोंखौ नुनाय मोनदों आं गसाइगावनि आगै नोंहालाय बाहानि आंखौ नुनाय नङा नों सिनायनाय नङा रानि बसुमतारी फैबाय जोंहा नै हाय आब' हाय वेलकाम रानि आगै आंनि LB आवहाय नै आगैया चेनेलानो गैया माथो साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामनानै होदो रानि आगै बर'जों बर' आगै ओमफ्राय परेन्द पप हाय परेन्द पप वेलकम मेरी LB में मेरे को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए LB को लाइक नहीं किया तो लाइक कीजिए प्लीज़ सभी और फ्रेंड होना चाहते हो तो किसी से जुड़ना चाहते हो तो फ्रेंड हो जाइए और आपका चैनल नहीं है प्लीज़ मेरे को सपोर्ट कर देना सब्सक्राइब कीजिए मेरे को गुड नाइट आब' सना जियो बाय बाय फेजुसुला आंनि आगै सना उज्जवल मेरा 1 आईडी है बेनिता जी स्टार 1 आईडी से ओके उज्जवल बोला है हाँ ठीक है सपोर्ट कर देना पेरांडो पॉप है ना आपका नाम कहाँ से है आप कहाँ से हो पेरांडो कहाँ से हो आप कर दिया थैंक यू करने के लिए आप कहाँ से हो बता सकती है रानि बसुमतारी होबाय आब' थेंक इउ आगै होनायनि थाखाय आंखौ साबसक्राइब खालामखाबाय दा आगै आगैयाव बिनि जाखो रानि बसुमतारी आगै खोन्थाहरदो आगैनि प्रफाइल पिकचारखौ चेक खालामनां एसे नायनां
सोरां मानसिखौ सिनायनाय मोनदों सोराङाखै नों बबेनि खिथाहरलाय नोंखौ सिनायनाय मोनदोंलै आङो ओमफ्राय हुमेन पुल्लुबारि खाल' हमेन पुल्लुबारि ये तो मैंने जगह का नाम सुना ही नहीं किधर है ये हमेन पुल्लुबारी खालो कहाँ का जगह है ये बेनिता जी सेकेंड बैग आप कैसे है जी पेनेंडोपो बताओ घर में कौन कौन है मैडम जी प्लीज स्टार्ट मैडम सॉरी मैडम नहीं एम जी स्टार्ट सोरांसार स्टेटास लोगो जादोनो सोरांसार आगै आङो बिनि कमेन्ट आसु जाफायासै नामा सोरांसारनिया डिलिट खालामफ्लांबाय आरोना आब' होनदों रानि बसुमतारी माबेनि होनदों आगै सिनायनाय मोनथारदों आगैखौहाय आङो मामाखौहाय रानि बसुमतारी आगैखौहाय चेनेल दं नामा आगै नोंहा सोरांसार मामा रानि बसुमतारी आगै चेनेल दं नामा रानी का चैनल नहीं है जी पेरेंडो जी स्टार्ट प्लीज स्टार्ट पेरेंडो जी का भी चैनल नहीं है रिंकी के साथ फ्रेंड हो जाए बिनिता लोगो जाबाय आं नोंखौबो चेक खालामफिनदो होनदों न्यू कम वन आईडी अच्छा है रे उज्जवल ज़्यादा आईडी लेने से बेकार है क्योंकि वो दूसरा आईडी से वीडियो वॉच नहीं करती वीडियो वगैरह नहीं देखती तो फिर क्या लाभ सब्सक्राइबर तो बढ़ जाता है लेकिन वॉच टाइम ही नहीं होगा ना इसलिए वन आईडी मेन आईडी से जो भी मिलता है वही अच्छा है ना प्रिया दैमारि बेक खालामबाय प्रिया दैमारि नोंखौ बेक खालामफिनबायनो गैया आब'नो दाबो उन्दुआ एक्सनानो उन्दुथ'वाखै नै जोंहा लोगोफोर फैदों जि मोजां आगैमोन फैदों रानि बसुमतारी आगैया बहानि जाखो खोन्थाहरदो आगै आं बिराद मोनथिनो लुगैदों आरोना आरो हिन्जाव बे नों प्रफाइलाव दोननाया नोंनो ना आगै बिनिथा आंनो बेग हरबायना होनदों अरबाहाया बिनिथा नोङो अरबाहायनो बेग हरदोंना हराखैनो सोरांसा स्टेटास सापर्ट खालामबाय बेग हरगोन आं होनदों खालामदों बेग हरगोन नोङो उज्जवल ऑल फ्रेंड था आप सपोर्ट कीजिए उज्जवल बैग आपके साथ एमडीएम ऑल है मतलब पहले से आपको ज्वाइन करके रखा है एमडीएम ने अब नहीं किया है तो कीजिए बिनिता जी प्लीज सेकेंड बैग बिनिता आगै उज्जवल सपोर्ट करिलु बैग दियक बोला है बिनिता भी आब'नो बिनिता ब्लग आं सापर्ट खालामबाय बेग खालामदोनो रानि आगै बाहानि होनदोंमोन ना आङो नोंखौ खोन्थाहराखै नोंहा अबेनि गावहा आंनोहाय गामिखौ खिथाहराखै गावहा खाथिनिसो नामा सोरांसा आगैयाबो खोन्थाहराखै आंखौ नोङो अबेनि सोरांसा आगै सोरांसा ना सोर सोङामोनथाय आंखौ दहय सोरांसायानो सोरांसा आगै नों बहिनि खोन्थाहरलाय बिमा होनफैलायबाय नै जोंहा निथुमनिया लाइभ जोब्बाय नामा निथुमनि आगै लाइभ जोबनानै फैबाय आंनि एलबियाव थेंक इउ भाई बेग हरबाय आंनो हरबायनो एमडीएम जी प्लीज चेक एंड बैग एमडीएम ने आपके साथ ऑलरेडी फ्रेंड है उज्जवल ऑलरेडी फ्रेंड है ऑल पहले ही आपको सपोर्ट करके रखा है आप सपोर्ट नहीं किए तो सपोर्ट कीजिए सरि आब' आं धेमाजि सानजारि नोगोरनि आयु आं सिनायाहाय आगै एफा गोजाननिखौ
सानजारि नोगोरनिसोनो आगैया थेंक इउ होनबाबो आगै आंनि एलबिआव सापर्ट होफैनायनि थाखाय आरोना होनदों जोंहा सोरांसा स्टेटास आं सापर्ट खालामबाय नोंबो खालामदोनो प्रियाया रिंकि नै जोंहा रिंकियाबो दङ ब्लु होनो नै निथुमुनियाबो सोरखौबा सापर्ट खालामगासिगोन जोंनिया एबार रिंकी जी 196 स्टार बोला है रिंकी लाइक निथुमुनि नालाय अबेयाव उज्ज्वल आपको मैंने ऑलरेडी सपोर्ट करके रखा है अविनाश चाहिए से 7 सिनायासै जि 7 मा होनखो सोरखौ सिनायाखै न्यू काम 10 आईडी के साथ उज्ज्वल नितुमनि के साथ फ्रेंड नहीं तो फ्रेंड हो जाए प्रिया दैमारि आं खालामबाय दहयनो नोंखौ नों नुवाखै नामासे फाग्लि होनदोंमोन रिंकी जी प्लीज स्टार 1 आईडी से लाइक दैट थैंक यू सोरां सापर्ट खालाम नैबे प्रफाइलाबो डिस्टार्बाय सोरां सापर्ट खालामबाय होनदों नितुमनि जी मारा न्यू 10 आईडी पर लाइक करा मैं अब 20 सब दूंगा प्लीज स्टार्ट अविनाश सोनिया स्टार्टी मा सनि स्टार जालाबायखो नोंहालाय 7 जालाबायखो नितुमनि आपको बोले है राइडार फैबाय नै जोंहा हेल' राइडार बिनिथा आंबो बेक खालामबाय फाग्लि होनदों डिस्ट्रिक्ट बाक्सा गामि सेनिगावनियाबो आगै दे आं सिनायाना बाक्सानियाव थांफेरनो मोनाखै आगै जेखियानो जाया मानो थेंक इउ आगै आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय गोजोननाय जासिहरबाय आगै नोंनिसिम गोसो गोरबोनिफ्राय बिराद गोजोननाय मोनदों आगै आङो चेनेल गैयाबाबो आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय उज्ज्वला स्टार बोला है ऑलरेडी सपोर्ट उज्ज्वल बोला है ऑलरेडी सपोर्ट उज्ज्वल रिंकी को भी सपोर्ट करके दो मावाहां नोंनि जानजिसो मावनायनो फाहे फुहे जालायनाय नोंनि खिफिलांनाय थोर रानि बसुमतारी लोगो खालामदो दे होनदों रानियागै बिनिथा ब्लगखौ सापर्ट खालामना होनोनो बिमा लिंक पिन खालामदो अके नै निथुमनिखौ जोंहा बयबो सापर्ट खालामनो निथुमनिया आङो आयौ हनै उज्ज्वलनिखौसो थांफ्लांबायहाय सरि बोरो जाबाय होबाय बारख'नाय जाबाय दै I have 2 mobile फन थोर नोंनि लाइभआव फैना खिनोसो ओंखारबाय थोर
आयो खि गोरान सनाया जोंना उन्दुनो ओंखारबायनोहाय उन्दुदो खि गोरान लोगोफ्रा नोंथांमोनहा रावबो सापर्ट खालामा गावसोरल' होनदों हनै रागा जोंबाय जोंहा बाय एक्सन बाय 16 लोगो खालामदो दे बेक हरगोननो अबिना सिरि नायनानै नुवाथ' अन लिरना हरलाबाय था माय डियार फ्रेन्ड प्लिज सापर्ट माय चेनेल एन्ड कमेन्ट आइ एम बेग इउ होनदों ब्लु लाफिनदो आंखौ उन्दुनो ओंखारबाय अके आं बे उजुअल एखे कमेन्ट खालामबाय बायोलांनो माथो खालामनो निथुबा गाबोन आंनि लाइभआव फै 12थायाव होनदों गाबोन अर बाहाया जोंहा 12थायाव लाइभ फैगोननो बयबो सापर्ट हैलायबानो जाबाय राइडार आंनो रावनिबो बेग नाङालैनो विकास आ गया है हमारे साथ विकास भाई आ गया है विकास कुमार किचन हेलो वेलकम विकास मेरे एलबी में स्वागत है कैसे आप खाना पीना हो गया क्या हेलो मंजुली बोला है हेलो हेलो वेलकम वेलकम हाय बोला है हाय S16 प्लीज स्टार्ट S16 प्लीज स्टार्ट न 34 लाइक देन थैंक यू लाइक देने के लिए लीड टू मोने जी स्टार्ट 34 लाइक देन थैंक यू के आं उन्दुबाय आब' जि फन हरदों ब्लु लाफिनदो गाबोन नुजालायगोन आं अके बाय बाय गुड नाइट सोरांसा स्टेटास गासिबो थगायग्रासो बेखायनो नाङा आंनो उज्ज्वला कितनी आईडी है आपका 30 आईडी है उसका नीतूमुनी ठीक है और आप कैसे हैं मैं भी ठीक हूँ बसना उन्दुनो ओंखाराखै नामा मेगन राबसिनबाय आंहा दहाय उन्दुनो ओंखारथारबायमोन आङो एखे उन्दुनो ओंखारनाया जाथारलामोन मेगना दहाय थिनथ्रदलाबायबायमोन ओमफ्राय मुलि लोंनो बावखादोंमोन नालाय ओमफ्राय मुलि लोंबाय मेगन राबसिनगुलायबाय आरोना बिकॉज उज्जवल भाई कैसे है आप बोला है आई हैव 30 आईडी राइट दासो सफैदों आंहा न'आव दिनै सफैबाय आरोना निउ कामप्लिस ओंखाम जाखांबाय नामा और भाई टट खि गोरान थाब फरायगासिनो ना बिकासी नीतू मैंने जी मारा मैंने तेरा मैंने न्यू वीडियो पर 10 लाइक करा इन्टारनेशनेल राइड जोबना दासो न'आव मोनफैदों गामसा रेडि खालामना बिकासी आपका आईडी कितना है बोलो न्यू काम प्लिज अब ब्लू अफ खालामदो अके टू आईडी है बाबी जी जायाखै संना जानांगौसो बानायफ्रा संना जाबावो ओरैनो उन्दुदो आरो नङाबा हटेलफ्राव जाहैदो बिकासी आपका कितना आईडी है 2 आईडी है बोला ना 2 आईडी है ओके बोला है न्यू कम्प्लीट सब चला गया है कोई नहीं है ओनली 4 लोग है वो भी कौन विकास काम थू से विकास आपको नीतू मुने 2 आईडी से बोला है लोमजादों नामा लोमजायाखै दाखालि अन्थाइ जादोंमोन आंना आगै बिराद दुखुनांथाव बाबु सिजारिं जाखांनानै 3 मासनि फरायनो अन्थाइ जादों अन्थाइ जानानै एमआरएमाव माबा खालामबाय आरोना क'क्राझार एमआरएमाव अपारेसन खालामनांबाय आरो बेखौनो दाखालि नायजाबाय आं सन'ग्राफि एमआरएमाव नैबे गसाइगावआव अन्थाइ जानायनि चान्स मोनबावदों आरोना बिनिनो मुलि लोंदों जा दुखु गोनांलै बेमारानो ओंखायसोबाय जासै संना उखैसोबाय
फैलाबजायोब्रा बार' मेंनानै फैनानै मा ओंख्रि जायामोन आब' ओंख्रि ओरैबाय खुमब्राजों नाजों ब्लू द'जी ओके जी ब्लू दे दिया दे उज्जवल एक कमेन्ट खालामनोसै दै आं बेखौ रिपर्ट होसिगोन होनदों बे उज्जवला एके कमेन्ट खालामगासिनो दै आं बेखौ रिपर्ट होसिगोन ब्लू आना ब्लू दे दिया उन्दुनोसै आब' आं दे थाथ'दो दे अके बाय बाय $69 लोगो खालामदो नो रन्जित घोष थेंक इउ अबिनाश ओंखारबायला आं आब' गुड नाइट दे बाय बाय अके निउस फरायनाय बायदि फराय MDM बे नङा दै अरिजिनेला थेंक इउ on नितुमनि बोरमा सिखाव दाबो उन्दुआ होनदों अन थेंक इउ
जानायावनोसै दे उन्दुनो ओंखारबाय आगै आङो बाय बाय थेन्थ'फ्लांदों दे उन्दुनो ओंखारबाय जानो